मोनसे इन्ट्रेस्टिं टपिक लानानै फैबाय रायजोफोर वर्ल्ड काप होननाय लोगो लोगोथ' बयबो एक्साइटेड जायो नङा होमबा बिराद नायनो मोजां मोनो बुहुमनि मोनसे बिराद गिदिर खेला फुटबल खेला नङा होमबा दा बे वर्ल्ड कापआ बबेयाव जायामोन माबोरै जोनो मोनखो बिनि सायावनो एसे सावरायदिनि रायजोफोर नङा होमबा दा जों एखेबारे ब्लेक एन्ड व्हाइट काहानियाव थांदिनि 1930 13 जुलाइनिफ्राय लानानै 30 जुलाइ 1930 नि 13 to 30 जुलाइनि काहानि आरोखि दा गिबि खेबनि थाखाय फिफा वर्ल्ड कापआ उरुग्वे होननाय हादरावहाय जोनोम मोन्दोंमोन जाहैबाय आरोखि दा बाहाय टटेल गासै 13टा टीमा बाहागो लादोंमोन आरोखि एखेबारे गिबि वर्ल्ड कापआवहाय आरोखि दा बेहाय एखेबारे गिबि जायनाखि अपेनार टीम मोननै फ्रान्स आरो मा होनदों मेक्सिक' दा बे फ्रान्सजों मेक्सिक'जों वर्ल्ड कापनि जे फुटबल खेला बाहाय एखेबारे गिबि गेलेदोंमोन जाहैबाय आरोखि दा बाहाय ओमफ्राय फ्रान्सआ वर्ल्ड कापनि जे रेकर्ड बा हिस्ट्रियावहाय गिबि खेब जोसननाय जे गल दा बियो माबाया होदोंमोन जाहैबाय बेखौ फ्रान्सनि लुसेन लुरेन होननाया 19 मिनिट खेला जानायावनो मेक्सिक'खौ जोसनदोंमोन जाहैबाय आरोखि दा बे वर्ल्ड कापनि हिस्ट्रियावहाय मोनसे रोखा लिरनानै दोनजानाय मोनसे हिस्ट्रि जानानै थाबाय आरोखि दा बाहाय 13टा टीमाथ' बाहागो लादोंमोन जाहैबाय दा बेहाय फर्स्ट खेबनि जे वर्ल्ड काप बाहाय सोर देरहाखो बबे कान्ट्रिया देरहाखो बा बबे टीमा देरहाखो नङा होमबा रायजोफोर दा बेहाय देरहादों जाहैबाय जे हादोराव जानाय टीम जे हादोरनि उरुग्वे टीमा आर्जेन्टिनाखौ फेजेननानै बिसोरो वर्ल्ड काप ट्रफिखौ मोनदों बा थिखांदों जाहैबाय आरोखि 4-2 माने उरुग्वेया गरब्रै आर्जेन्टिनाया गरनै आरोखि फार्स्ट हाफआवहाय उरुग्वेया गरसेल' सोनो हादोंमोन सेकेन्ड हाफआव गरथाम सोनानै बिथांमोनखौ एखेबारे फेजेननानै 1930 नि जे वर्ल्ड काप बाहाय फुरा विनार जादों आरोखि उरुग्वेया दा बिनिफ्राय जाबै वर्ल्ड कापआ दाना बोसोरब्रै फर जाबोनानै दासिमावहाय देग्लायनि 2026आवहाय कयटा टीम बाहागो लाखो वर्ल्ड कापआव दा देग्लायनि जे वर्ल्ड काप बाहाय 48टा टीम बाहागो लादों जाहैबाय दा बेहाय मोनथाम हादोराव हस्ट खालामगोन बा मोनथाम हादोराव गेलेगोन जेरै आमेरिका मेक्सिक' ओमफ्राय कानाडा आमेरिकायाव 11टा जायगायाव गेलेगोन जाहैबाय ओमफ्राय मेक्सिक'आव मोनथाम जायगायाव गेलेगोन जाहैबाय ओमफ्राय कानाडायावहाय मोननै जायगायाव गेलेगोन जाहैबाय आरोखि दा देग्लायनि जे वर्ल्ड काप फिफा वर्ल्ड काप सोर विनार जानो थांगासिनो दं जों बेखौ समजों लोगोसे नेनानै थानोसै नङा होमबा रायजोफोर जिहेतु दिनै 11:30 इन्डियान टाइमावहाय फुरा अपेनिं सेरेमनिया जागोन ओमफ्राय 12 तारिख बा गाबोन फुंनि 12:30आवहाय जे मेक्सिक' आरो साउथ आफ्रिकाजों जे गिबि अपेनार खेला वर्ल्ड कापनि बे जानो थांगासिनो दं आरोखि दा जों बेखौ समजों लोगोसे लासै नायलांबाय थानोसै नङा होमबा रायजोफोर दा इन्टारेस्टिं आरोखि दा वर्ल्ड काप बुंनाय लोगो लोगोथ' बयबो एक्साइटेड जायो बयबो नायनो मोजां मोनो नङा होमबा रायजोफोर देग्लायनि वर्ल्ड कापआ मारै थाङो दा बे थांथोंसैलाय दा वर्ल्ड कापआव बांसिन जे ट्रफि थिखांनो हानाय हादोर बा कान्ट्रि होननानै बुंबा जों बेखौ मिथिगौना रायजोफोर ब्राजिलआ मोनबा खेबबा वर्ल्ड काप थिखोबाय आरोखि दा माने सबसे हाइएस्ट वर्ल्ड काप थिखोनाय कान्ट्रि बा टीम होननानै बुंबा ब्राजिल आरोखि ओमफ्राय मा दंबावो नेक्स्टआवहाय मा हादोराव जागोन दा फिफा वर्ल्ड कापआ नेक्स्ट बोसोरब्रै उनाव जायो नालाय 2030आवहाय बबे कान्ट्रियाव जागोन दा बे जाहैगोन जाहैबाय फार्स्टआवहाय एबारबो मोनथाम हादोराव जागोन मार'क' होननाय ओमफ्राय पर्तुगाल ओमफ्राय स्पेन दा बेहाय 2030 मायथाइयावहाय वर्ल्ड कापआ जानो थांगासिनो दं आरोखि दा दिनै टपिकआ बेनो रायजो नोंथांमोनहा नायजोबनो थाखाय गोजोन्थों